सुपार गारि जों इन्डिका गारि जों भारत दङ दङ बुलेट गारि जों स्कुटि गारि जों पालसार गारि जों भारत दङ हय माथा गारिनिखौ हेलो गाइस लोगोफोर आंनि चेनेलाव गासिखौबो अननाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो एसे मोजां आंबो मोजाङै दं दिनैहाय आङो खाथि बेलथलायाव दंफैयो आरोना ओमफ्राय दिनै समबार बाजार ओमफ्राय दा जों समबार बाजाराव दसे बेरायनो सानबाय आरोना आं माने जा हायो आं ब्लगखौ देखायनोसै आरोना लोगोफोर सोरबा नायलांदो आं दिनै ब्लगखौ लोगोफोर फिथा जायोबा नै बेसेबां खस्थ' नांगौ आरोना नै बिराद खस्थ' दखानदारफ्रासो मिथिगौ मारै मा खस्थ'खौ फुंनि जोंना आमोलखौ मालाबानो होबाय ओमफ्राय सिनि होनोसै सिनि होगासिनो दं सिनि होबाय साहापातबो होसिगोन लोंसिगोन गोथाव लोगोसे कास्टमारफ्रा सापात होबाय लोगोफोर सिनिखौ होखांबाय सापात होबाय दैया दुंबाय नालाय ओमफ्राय दा दखानावनो मैगं सायबाय आरोना जोंनि जोंना मैगं सायग्रायाबो दंखायो थिगानो जोंना नै दखानाव आङो दा थिंख्लि फिथा लायबाय ओमफ्राय गाइखेर साहाजों बरिया लोंनोसै आरोना जोङो बेलथला बाजाराव जानायाबो दखान होयो नालाय फिथा दखान ओमफ्राय बिदिनो गय फिथा दखान साहा मालपवा बिदि फानो नालाय ओमफ्राय जोङो बेयावनो माने न'आव लोंनो बानानै माने दखानाव फैनानै लोंफैबाय आरोना बिराद बरिया लोंनोसै जोङो बिदिब्ला नायलांदो दिनैनि ब्लगखौ लोगोफोर माने दासो फैहांजोबदो आरोना लोगोफोर दखानदारफ्रा ओमफ्राय नैबेयाव बेलथलानि मोसाग्रा स्टेज आरोना लोगोफोरनि बे ओमफ्राय बैयो दुर्गा मन्दिर आरोना लोगोफोर दुर्गा फुजा जायो आरोना बेयाव बै न'आव दुर्गा फुजा जायो मैगं दखाननिफ्रायनो फैहांजोबदों दासो
kadang लोगोफोरनो जोंना दिनैनि ओंख्रिया जोगोनार ओमफ्राय सयाबिन बयलार बेदर फार्स्ट नाम्बार 1 बयलार बेदर नाम्बार 1 ओमफ्राय लोगोसे दंबावो आरोना ओमफ्राय दा नै लोगोसे नैबेयाव मा होनो लकेल दाउ आरोना लोगोफोर दाउ बिमा बिदै दैनायखौनो बुथारबाय आरोना जों फैनायखाय जोङो गोबावजों फैदों नालाय ओमफ्राय दिनै लकेल दाउ बरिया लोगोफोर गोथाव जानोसै आरोना जोङो दिनै एरग्लिजानो गिदोंनो दाउ आथिं दाउ गोसोमनि आरोना लोगोफोर बेखौ गोसोम होननानै दा माबा मुगैना दे दाउ गोसोमनि आथिं बिराद बरिया जानोसै आरो जों जों दा फैनानै हावरागात थिनालि मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हावरागात थिनालिया दा लामा खालामदों ओमफ्राय ब्रिज खालामगासिनो दं आरोना नै ब्रिज खालामगासिनो दङ ओमफ्राय दा जोङो नै हावरागात थिनालि मोनबाय आरोना जों दा नै ब्रिज खालामगासिनो गोजौथार बिराद गोजौआनो ब्रिजआ नैजा दिफु थाङो ओमफ्राय नैबेजा लांहिन थांबाय आरो नायजा ओमफ्राय दा जों लांहिनथिंजा ओरै ओंखारख्लायलांसै आरोना जों नैजा गोजौ खालामखादों ब्रिजआ हावरागात थिनालिनि ब्रिज आरोना लोगोफोर बे जा गोजौखानो ब्रिजआ दा जों जा थांनोसै लोगोफोर जों फैनानै थाव सोग्रा बिउसि मोनबाय आरोना लोगोफोर नोम्फा नोङो दाउला बे दालाय माबा नङा थाव सोग्रा बिउसि नङा दालाय नोम्फा नोङो दाउला माथो होनो बेखौलाय दाउला होनो दाउला आं सिदासो थांथारगोन सथिबो नंमारगौ आं सिदा थांथारगोन थाव सोग्रासो आं गारिखौ नायथारनो आंनि गारिखौ थाव सोग्रासो नायथारना सिदा थांमारगोन आं ओइ सेस खालदांनो नै लोगोफोर जों आइ माथो थावखौनो सोआसै मानो लाखियासै आइया मानो थाव सोआसै जोंनि बास साइकेलाव